आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम। जों बे स्किमखौ गासैबो मिथिखायो। बेनो जाबाय लोगोफोर प्रधान मन्त्रि किसान सन्मान निधि योजना। जाय बिथांमोना गोदानै PM किसान सन्मान निधियाव एप्लाइ खालामदोंमोन। नोंथांमोना नोंथांनि नामा दंना गैया गामि वाइज नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो जों नैबे भिडिअ'आव नायगोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना PM किसानाव अलरेडि फैसाखौ मोनबाय थायो, नोंथांमोननि स्टेटासा माबायदि जानानै दं, नोंथाङा 12थि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन ना हाया, जों नैबे भिडिअ'आव A to Z नायगोन। आरो नोंथांनि फैसाया पेन्डिं जानानै दंबा नोंथाङा बेखौ बोरै मा खालामबाथाय नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन, जों बेखौबो नैबे भिडिअ'आव नायनानै बुजिनानै लानो नाजागोन लोगोफोर। बिदिनो आङो गोदान नैबे आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो जबनि स्किम लाबोबाय थायो। नोंथांमोना बिदिनो गोदान आपडेट मिथिनो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया लोगोफोर जोङो गिबियावनो नायगोन नोंथाङा नोंथांनि गामि वाइसआव नोंनि नामा दंना गैया बेखौ जोङो चेक खालामग्रोगोन। जों दानिया नायदोनिसै लोगोफोर। दानिया लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो गुगोलाव थांनानै सार्च ब्राउजाराव PM किसान नोंथाङा बेखौ सार्च खालामनानै होनांगोन। आं बेखौ अलरेडि भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। जों दा बेखौ सार्च खालामबाय लोगोफोर। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे PM किसान सन्मान निधियाव थुनांगोन। बेनो जाहैबाय हम पेज। जों बेयाव थुबाय लोगोफोर। दानिया नोंथाङा एसे बोखोनांगोन बे पेजखौ। आरो नैबेयाव नोंथाङा नोंनि गामि वाइसआव नोंनि लिस्टआ दंना गैया नायनो थाखाय नोंथाङा नैबे बेनिफिसारि लिस्टआव थुनांगोन। जों दानिया बेयाव थुनोसै लोगोफोर, बेनिफिसारि लिस्टआव। दानिया लोगोफोर जोङो नैबे स्टेटआव थांनांगोन। स्टेटखौ जोङो सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामनांगोन। आरो बेयाव नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्ट, नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथाङा बे डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट नांगोन। हमनानै ला आं नैबे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे साब डिस्ट्रिक्टआव थांनानै नोंथांनि साब डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। हमना ला आं नैबे गरेस्वरखौ सिलेक्ट खालामनानै होबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे ब्लकआव नोंथांनि ब्लकआ मा गोलैयो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों दा नै ब्लकआव थुबाय आरो नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट खालामनांगोन। हमना ला आं नैबे धमधमाखौ आङो सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबेयाव नोंथांनि भिलेजाव थांनानै नोंथांनि VCDCखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा VCDCआव गोलैयो जोङो नैबेयाव मोनसे VCDC सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे गेट रिपर्टआव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुगोन लोगोफोर गेट रिपर्टआव। दानिया लोगोफोर नोंथांनि नामा नैबेयाव जासिगोन। दानिया नोंथाङा बेयाव नोंनि नामा दंना गैया नोंथाङा बेयाव नागिरनानै लानो हागोन। जुदि नोंथांनि नामा नैबे लिस्टआव दङ अब्ला नोंथाङा फैसाखौ मोनगोन। नोंथांनि गासैबो डाटायानो कारेक्ट जानानै दङ। दानिया जों बेखौ रोंबाय लोगोफोर। नोंथाङा बोरै नोंनि नामखौ गामि वाइसआव सिलेक्ट नागिरनानै लानो हागोन जों बेखौ रोंबाय। दानिया लोगोफोर जोङो थांगोन नोंथाङा नोंथांनि फैसा हाबनायनि स्टेटासखौ बोरै नायगोन, नोंथांनि इलिजिबिलिटिखौ नोंथाङा फैसा मोनगोन ना मोना जों बेखौ बोरै चेक खालामगोन मोनसे स्टेटासखौ नायनानै जों बेखौ दानिया थांदोनि लोगोफोर। दानिया लोगोफोर नोंथाङा नोंथांनि फैसा हाबनाय हाबिनि नोंथाङा स्टेटास नायनो थाखाय गिबियावनो नोंथाङा नैबे नाउ इउआर स्टेटास नोंथाङा नैबेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुगोन। बेयाव थुनानै लोगोफोर नोंथांनियाव बेयाव रेजिस्ट्रेसन नं नोंथांनियाव बेयो थागोन। नोंथाङा PM किसानखौ एप्लाइ खालामनाय समाव बेखौ मोनदोंमोन रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन। आरो लोगोसे नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। जों दानिया बेयाव फिलआप खालामना होनोसै लोगोफोर। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे गेट डाटायाव थुनानै होनांगोन। जों बेयाव एप्लिकेसन रेजिस्टार नाम्बारखौ जोङो बेयाव होबाय आरो नैबे केपसाखौ जों बेयाव होबाय। दानिया जों नैबे गेट डाटायाव थुगोन लोगोफोर। जों बे गेट डाटायाव थुनोसै। दानिया लोगोफोर नोंथांनि पार्सनेल इनफरमेसना नैबेयाव श' जागोन। बे नोंथांनि रेजिस्ट्रेसन नम्बर। आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों लोगोफोर। सिकिउरिटि पारपासनि थाखाय आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। दानिया लोगोफोर नोंथाङा बेखौ नैबे इलिजिबिलिटि स्टेटासाव नायनांगोन। नोंथाङा माबायदिबा नोंथांनि स्टेटासा
माबायदिबाथाय नोंथाङा फैसाखौ 15थि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन जों बेयावनो नायनानै बुजिगोन लोगोफोर आरो नोंथाङा मा खालामनांगोन जों नैबेयाव गासैखौबो डिटेल्सखौ नायजोबनोसै दानिया लोगोफोर नोंथाङा फैसाखौ मोननो थाखाय नैबे नोंथांनि लेन्ड सेन्डिंआ येस जानांगोन आरो लोगोसे नोंथाङा नैबे EKYC नुदों नोंथाङा नोंथांनि स्टेटासा बियो येस जानांगोन आरो नोंथांनि आधार एकाउन्ट आरो सेन्डिं स्टेटासा येस जानांगोन लोगोफोर बेनो जाहैबाय नोंथांनि स्टेटास इलिजिबिलिटिनि स्टेटास नोंथाङा बे मोनथाम सिना कारेक्ट जादोंबाथाय नोंथाङा 15थि इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन नोंथांनि डाटाया थिगानो दं नोंथाङा बेखौ मोननो हागोन 15थि इनस्टलमेन्ट PM किसाननि दानिया जों बुजिबाय बेखौ लोगोफोर नाथाय नोंथाङा नैबे लेन्ड सेन्डिंआ न' जादोंबा लोगोफोर नोंथाङा बेखौ खामानि मावनांगोन एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथाङा बेखौ मावनानै लानांगोन आरो नैबे EKYCखौ होआखैबा नोंथाङा CIC सेन्टाराव थांनानै नैबे EKYCखौ होनानै लानांगोन आरो नोंथाङा आधार बेंक एकाउन्ट सेन्डिं स्टेटासा जुदि न' जादोंब्ला नोंथाङा आधार कार्डजों नोंथाङा बेंक एकाउन्टखौ लिंक खालामना होनांगोन लोगोफोर होमबानो नोंथाङा बेयो एस जागोन नोंथाङा बेखिनि खामानिखौ मावनानै लानो हागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर आं नोंथांमोननो ओरैनो मोनसे फिसा इनफरमेसन होनो नाजाबाय बिदिनो आङो गोदान आपडेट लानानै फैगोन आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ